Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel आव दा बेयाव मोनथामसो आपडेट लाबोदों जानो गोनां साख्रि एपइन्टमेन्ट लेटार 2023 दा नोंथांमोना गोबां नेगासिनो दङ गोदान साख्रि लानो बेनो जाबाय कनस्टेबल आव AFPF एबा लोगोसे नोंथांमोना आसाम फरेस्ट आरो एक्साइज आवहाय 8 फार्स्टनिफ्रायनो हादों अप टु डिग्री फार्स्टसिम बबे पोस्टआव हादों जों बेखौ रायलायगोन आरो नोंथांमोननि माखासे एनालाइज खालामगोन जे साख्रिया जायोब्ला माब्ला जामारगोन आरो रिलिया माब्ला जागोन दा जोंनि गुबै बाथ्राया जाबाय नोंथांमोना बयबो रेडि जानांगौ आरो नोंथांमोना साख्रि लानो नाजानांसिगौ दा बेखायनो जों फैबाय आसाम पुलिसनि साइडआव दा मिथिखादों बयबो रावबो मिथियै गैला जे एक्साइज कनस्टेबल फरेस्टनिखौहाय आसाम पुलिसनि आन्डाराव रिलिखौ कन्डाक्ट खालामगोन दा बेखौ नायोब्ला आसाम पुलिसा गोबां स्पिड खामानि मावगासिनो दङ आरो रिलिया थाब जायो आरो एप्लाइ डेटआबो खम समनि गेजेराव होदों दा बेखायनो रिलिया माब्ला जागोन दा बे जाबाय मार्चआव 100% चान्सआ दङ लोगोफोर स' बेनो जाबाय 10 मेनि सिगां जुदि साख्रि होमारोब्ला आसाम पुलिसनि आन्डाराव अब्ला स' नोंथांमोना साननो हायो जे मार्च एप्रिल मेनि गेजेराव सिलेक्सन प्रसेसा जोबजोबगोन दा बांसिन मोजां बोथोरा जाबाय मार्चआव मानो मार्चआव होनोब्ला फेब्रुवारि लास्ट उइकआवहाय माखासे प्रसेसा जागोन मानोना लास्ट डेटनि खोथा दङ लास्ट डेटआ फेब्रुवारि फार्स्ट उइकआवनो अब्ला बेनिफ्राय एडमिट इसु खालामनाय बेनिफ्राय माखासे जायगा इसु खालामनाय माखासे रेडि खालामनाय मेन पावार नांगौ जायो स' बेखौ नायोब्ला मार्चआव रिलिया जानायनि चान्सआ दङ जुदि मार्चआव जायोब्ला नोंथांमोना रानिंखौ माब्ला खालामगोन स' बे मोनसे बिग कुइसन स' टाइम गैला नोंथांमोना टाइम गैला दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामखादो एप्लाइ जानाय लोगो लोगो प्रेक्टिसा नोंथांमोना स्टार्ट खालामदो मानोना दानि सोनारखायै लोगोफोर गोबां हार्ड जाबाय स' बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजाङै चान्सखौ हगारा आरो बे चान्सखौ जाहाथे लायो स' बेनि थाखायनो बे भिडिअ खालामदों जे गोबां पस्ट दायो दं आसाम पुलिसनि आन्डाराव बेनो जाबाय 5000नि खाथियाव दङ आसाम फरेस्ट कनस्टेबल एक्साइज बेनिफ्राय कामान्डु लेभेलाव Gr.4 आवहाय दा लोगोफोर आसाम पुलिसनि आन्डाराव 5000नि गेजेराव दायो गोबां पस्टआ एप्लाइ सोलिगासिनो दंखायो बेखौथ' मिथिखाबाय जेराव 8 फार्स्टनिफ्रायनो अप टु डिग्री फार्स्टसिम इलिजिबल जादों जेराव नोंथांमोना खम समनि गेजेरावनो साख्रि मोनसिगोन जेब्ला 10 मेनि सिगां जामारो अब्ला जोबोर मोजां जागोन दा बेखायनो मार्चआव रिलिया जानायनि चान्सआ दङ बेयाव जोङो 100% हमना लानो हायो बबेबा मोनसे पस्टआ मार्चआव रिलिज जागोन जेरै एक्साइज बेनिफ्राय फरेस्ट बेनिफ्राय आसाम पुलिस बे नोंथांमोना मोनथामनि गेजेराव दा मोनसे चान्सआ दंखायो दा Gr.4 बांसिन चान्सआ दङ मानोना बेयाव रानिं गैया एग्जाम गैया खालि स्किल टेस्टल' दङ बेयाव पास जाबानो साख्रि नोंथांमोना मोनगोन स' बेखायनो Gr.4 बांसिन चान्सआ दङ स' नोंथांमोना फेब्रुवारि लास्ट उइकआव चान्सआ दङ स' बिनिफ्राय मार्चआव रानिं जानायनि नोंथांमोना चान्सखौ मोनगोन दा हमना ला फरेस्टआव ओंखारदों देन बिनिफ्राय फरेस्टआव गोबां भेकेन्सि दङ बेनि रिलिया स्टेप बाय स्टेप जागोन नोंथांमोना मिथिखाबाय स' बिनिफ्राय लास्टआव एग्जाम जागोन एग्जाम दंजोबो स' जास्ट नोंथांमोननि Gr.4आवल' एग्जाम गैया दा जायखिजाया लोगोफोर नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामदो लास्ट डेटखौ नेनाङा मानोना सार्भार डाउन जायोब्ला एप्लाइखौ खालामनानै लानो हानाय नङा दा बे Gr.4 लेभेलाव जायखिजाया नोंथांमोनाहाय आसाम फरेस्टनि आन्डाराव बा पुलिसनि आन्डाराव 8 फार्स्टनिफ्रायनो HS पाससिम एप्लाइ खालामनो हागोन बाखि गुबुन पस्टआव Gr.3 आव नोंथांमोनाहाय 10 फार्स्टनिफ्राय अप टु नोंथांमोना डिग्री पाससिम बेयाव इलिजिबल जागोन स' बेनिफ्राय मोनसे कुइसन फैबाय थादों डिग्री पासआ पस्टआव हाजोबगोन ना हाजोबा दा नोंथांमोना डिग्री पासआव गासैयावबो हागोन नाथाय Gr.4आवल' हानाय नङा अके स' बे जाबाय नोंथांमोना 100% एप्लाइखौ खालामनो हागोन डिग्री पासआ कनस्टेबलआ फरेस्ट गार्डआव आरो लोगोसे Gr.1 आवबो हागोन आरो ड्राइभिं लाइसेन्स दङबा ड्राइभार पस्टआवबो नोङो इलिजिबल जायो स' बेनिफ्राय HS पास स' HS पासआ फरेस्टआव नोंथांमोना कनस्टेबलआव कामान्डुआव बेनिफ्राय फरेस्ट गार्डआवल' खालामनो हागोन ड्राइभारखौ लाफानानै जुदि लाइसेन्स दङबा 100% हागोन स' बेनिफ्राय 10 पासफोरा बबे पस्टआव हागोन 10 पासआ अनलि कनस्टेबलआवल' हागोन बेनो जाबाय फरेस्टआव आरो लोगोसे एक्साइजआवहाय दा बेनोमोन दिनैनि माखासे रिलेटेड भिडिअ आसाम पुलिसजों लोगोसे स' नोंथांमोना जाहाथे भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक एन्ड कमेन्ट्स खालामगोन आरो APSC दायो एप्लाइ सोलिगासिनो दङ जेराव 913 भेकेन्सिस दायो एप्लाइआ सोलिगासिनो दङ दा बे एग्जामा एप्रिलाव जागोन APSCआ